फोरोंगिरि सान बे सासे जों सर्वपल्ली राधाकृष्णनि जोनोम सानखौ 1962 मायथाइनिफ्रायनो सारा भारतआव दिनैसिमबो फालिबोगासिनो दं, उनावबो फालिलांबाय थानाय जागोन। बे जेरै बिथाङा सासे सोलोंथाइनि माबाखौ लानानै गावनि माबाखौ बावसोमलांदोंमोन, दा बेबायदिनो दिनै बेखौ फालिनायनि गेजेरजों आं बेखौनो जोंनि फरायसा फरायसुलिफोर आरो फोरोंगिरिफोरखौ बेखौनो खावलायहरनो लुगैयो। फोरोंगिरिफ्रा जाहाथे गाव गावनि रोंगौथिफोरखौ जेसेबां रोंगौथिफोर दङ बेखौ मोजाङै फरायसाफोरनो फोरोंथाइखौ होनानै गियानखौ होनानै साफा साफा आदर्शबान सुबुं जाहाथे बे हादरनि थाखाय सोरजिनानै होयो, बेखौ आङो दिनै बे दिननि गेजेरजों आरो बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आङो खावलायहरनाय थाबाय। लोगोसे बे फरायसुला फरायसुलिफोर बिसोरखौबो जाहाथे बे सर्वपल्ली राधाकृष्णन बिनि आदर्शखौ लानानै मोजाङै शिक्षा गियान लानानै जाहाथे उनाव साफा साफा मोजां दैदेनगिरि, सासे सोलोंथाइगिरि, साफा साफा मोजां सुबुं जाहैनो हायो, बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय थाजोब्बाय आरो। जोङो दिनै फरायसुला फरायसुलिफ्रा जोंनि हाइ स्कुलनि फरायसुला फरायसुलिफ्रा इउनियन बडिया बे टिचार्स डेखौ बिसोरो गावसोरनो जोंखौ बरायनाय हिसाबै फालिनाय जादों। दा बेहाय जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि बे हाबाफारिखौ जोङो गासैबो फोरोंगिरिफ्रा गोसो गोथारै गोजोननाय थादों, बेनो आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा दिनै मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे फरायसालिनिफ्रायनो बारग'लांनो हानाय पिंकि औवारि बिथाङा नै दाख्लै आसाम इउनिभारसिटिनिफ्राय 31 थारिख आगष्ट 2022 बाहाय डक्टरेट डिग्रीखौ लानो हाबाय। बिथांखौबो जों दिनै बे गोथार सानाव बरायनाय हाबाफारि लानाय जाबाय। बरायनाय हिसाबै बिथांनो मोनसे साइसेसन होनाय जादों, आर'नाइ होनाय जादों, मोनसे बिबार होनाय जादों, लोगोसे कलम गंसे आरो बिथांनि बिमा बिफाफोरखौ जोङो आर'नाइजों मान बावनाय जादों आरो। नंगौ दिनैसिमबो बे फरायसालिया सरकारि जायाखै। दा बेहाय गोबां जाहोनफोर थादों खोमा, नाथाय दा बे बिटिआर एकर्ड जाय बिटिआर एकर्डआ बर' हारिनि गासिबो सोलोंथाइ बिथिंखौ लानानै आरो बे ओनसोलखौ जौगाहोनायनि बेलायाव एकर्डखौ खालामनानै लाबोनाय जादों, जाहाथे बे 6.3 बे दफाखौ मोजाङै मोजां जाफुंहोनानै बे ओनसोलाव नायल' जाल' बे गोजौ फरायसालिखौ जाहाथे थाबैनो सरकारि खालामनानै जोंखौ बे ओनसोलनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ होनायाव मोजाङै बावसोमनो हानाय बायदि राहा खालामनानै होयो, आं बेखौनो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दा बियो दिनैसिम 22 बोसोरानो जाबाय। 1992 मायथाइयावनो बेखौ गायसननाय जादों। बाहाय गायसननाय गिबि गाहाय फोरोंगिरिया थैनानै थांबाय। बिथाङा प्रेमलाल नार्जारिमोन, बिथाङा थैनानै थांबाय। आरो मेनेजिं कमिटिनि मानगोनां आफादगिरि दंमोन सिराज बसुमतारी, बिथाङाबो देहा नोरजिया जाबाय। दा बिथांमोनखौ आङो बे ओनसोलफोरनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायनि थाखाय बिसोरो ओरैबायदि खस्थ' खालामनानै बे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन। दा बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै 5 सेप्तेम्बर 2022 अक्ट' दिनै फोरोंगिरि सान बा टिचार डे। सारा इण्डियानावनो दिनैहाय बे फोरोंगिरि सानखौहाय
गोसो गोथारै गाव गावनि स्कुलनि फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै फोरोंगिरिखौ दिनैहाय गांसे गांसे बा मोनसे कलम आरो बारसे बिबारनि गेजेरजों दिनै बिथांमोना गावसोरनि फोरोंगिरिखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों। दा बेयावनो आंबो कारिगाव गोजौ फरायसालिनि सासे एसएमसिनि आफादगिरि जानानै आंबो बाहागो लानो मोननानै जोबोर गोसोखौ गोजोननाय मोन्दों। आरो बे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाफानायनि गेजेरजोंनो जोंनि बे कारिगाव गोजौ फरायसालिनि सासे फरायलांनाय बे कारिगाव हाइ स्कुलनिफ्रायनो मेट्रिक पास जाना थांनाय जोंनि कारिगाव ओनसोलनिनो सासे डक्टर बिमुं मोननो हानाय मानिजाथाव डक्टर पिंकि औवारी बिथांखौहाय जोङो जोंनि बे कारिगाव गोजौ फरायसालि आरो एसएमसिनि दैदेननायनि गेजेरजों दिनै बे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लानानै डक्टर पिंकि औवारीखौ बे स्कुलनिफ्राय फरायलांनाय हिसाबै दिनै बेखौ दिनै जोङो बरायदों। आरो जोङो ओरैबायदि जों गोजोननाय मोन्दों जोंनि बे कारिगाव हाइ स्कुला भेन्सारब्लाबो बे भेन्सार स्कुलनिफ्राय दिनै जोङो सासे PhD डिग्री मोननो हानाय डक्टरेट डिग्री मोननो हानाय पिंकि औवारीया जे बे कारिगाव हाइ स्कुलखौ दिनैहाय मोनसे नाम खामायनो हादों। बिनि थाखाय जोङो ओनसोलनि जानानै बा स्कुलनि जानानै बा एसएमसिनि जानानै डक्टर पिंकि औवारीसिम आरो बिथांमोननि बिमा बिफानिसिम जोङो जोबोद जोबोद साबायखर बावदों। आसाम सरकार आरो भारत सरकार आरो बिटिआर सरकारखौ आं खावलायनो लुबैदों जोंनि नैबे कारिगाव हाइ स्कुला दिनै भेन्सार हिसाबै गोबाव सम 1996निफ्राय आरम्भ खालामनानै दिनैसिम 26 बोसोराव आगान होबाय। दिनै बे स्कुलनिफ्रायनो दिनैहाय PhD डिग्री डक्टरेट मोननो हानायसिम जाबाय। दा बेखिनिखौ नायनानै जोंनि बे कारिगाव हाइ स्कुला मोनसे भेन्सार हिसाबै दिनै थालांबाय थादों, गभर्नमेन्ट जानो हायाखै। दा बेनिखायनो आं दिनै एसएमसिनि जानानै आफादगिरि जानानै बा लकेलनि जानानै कारिगावनि लकेलनि जानानै दिनैहाय बेसिकेलि जोंनि बिटिआर सरकारनि दानि चिफ प्रमद बर' सारनिसिम आं खावलायनो लुबैदों जाहाथे सारा जोंनि नैबे नायल' जाल' कारिगाव हाइ स्कुलखौ बेसेबांबा गिदिर एरिया खाथियाव दिनै स्कुल गैयाब्लाबो दिनैहाय 5-6 किल'मिटारनि गोजानाव दिनै हाइ स्कुल दङ। बे कारिगाव हाइ स्कुलखौ जाहाथे अननानै थाबैनो प्रभिन्सियेल खालामना होयो, गभर्नमेन्ट खालामना होयो। दिनैहाय बेयाव फरायनाय फोरोंगिरि सारमोना दिनै गैयाब्लाबो 50 क्रस जाजोब्बाय, 50निबो बारा दिनै बारलांजोब्बाय। दिनै बिथांमोना प्राइभेट स्कुलावनो भेन्सार स्कुलावनो दिनै मावनानै दिनै अनारि दिनै दरमाहा गैयालासेनो दिनै खामानि मावबाय थादों। बिथांमोननि लाइफखौबो दिनै सिन्था खालामनानै जोंनि कारिगाव ओनसोलनि फरायसुला फरायसुलि आरो फिउचार जाहाथे जन'गोष्ठीनि लाइफखौ नायनानै जाहाथे अननानै भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ आरो जोंनि बेसिकेलि बिटिआर सरकार प्रमद बर' सारा जाहाथे थाबैनो दानि नैबे 2020 27 सानाव जुदि मोनसे बिटा रेकर्ड जालांदों, बे बिटा रेकर्डआवहाय मोनसे दफा दङ, बेनो जाहैबाय 6.3 क्ल'ज। बे 6.3 क्ल'जनि बादिनो दिनैहाय एकर्डनि गेजेरजों बिटिआरनि सिङाव जेसेबांनाखि गभर्नमेन्ट जायै प्रभिन्सियेल जायै स्कुलफोर दङ बेखौहाय गभर्नमेन्ट खालामनांगौ होननानै बे दफाखौ होखानाय जादों। बेनिखायनो बे दफा मथेनो जाहाथे भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ बिटिआरनि जाय दिनै सरकार सालायदों प्रमद बर'नो जाहाथे हेल्प खालामो। आरो जोंनि बर'नि मोनसे बर'नि साहित्य सभा बिथांमोनाबो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो दिनै गोबां नाराथा नाजाबाय थादों जाहाथे दिनैहाय जोंनि बे बिटिसि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव जेसेबांनाखि बर' मिडियाम जेसेबांनाखि गभर्नमेन्ट जाय स्कुल दङ बेखौ जाहाथे थाबैनो गभर्नमेन्ट खालामो। आं बेखौ आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्ट बिटिआर सरकारनाव रिकुवेस्ट खालामनानै थाबाय। आरो दिनैनि नैबे नोंथांमोननि कारिगाव हाइ स्कुलनि बे फोरोंगिरि सानावहाय आरो लोगोसे डक्टर पिंकि औवारीखौ बरायनायजों लोगोसे बेवहाय बाहागो लाफैनाय नोंथां मिडियामोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथांमोननि बे खौरां लाफैनायनि गेजेरजोंनो जोंनि बे दिनैनि हाबाफारिया जाहाथे मोनसे सारा इण्डियानाव जाहाथे मोनसे गोसारनानै जोंनि जे माखासे कारिगाव हाइ स्कुल आंखाल जाना दङ, गभर्नमेन्ट जायाखै, बियो दिनैनि गेजेराव नोंथांमोननि निउसनि गेजेरजोंनो जाहाथे मोनसे गभर्नमेन्ट जानानै फैनो हायो बेखौ आसा मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव दोनथ'बाय। थेंक इउ। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে।
কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।